फ्रेंड्स बरायबाय बड' जब इनफो अफिशियल यूट्यूब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजां दङ। दा DHS एबा हेल्थ डिपार्टमेन्टआव गोदान साख्रिबाव ग्रेड 3 नोंथांमोननि अनलाइना जागायसिगोन 9 डिसेम्बर एबा नोंथांमोना 9 डिसेम्बर जानाय लोगो लोगो एप्लाइ लिंकआ एक्टिभ जागोन आरो नोंथांमोना भिडिअ मोनगोन एप्लाइ प्रसेस। दा पस्टआ 900 नि बारा ओंखारदों जों बेखौ नायगोन मा दं पस्टआ। दा जायफ्रा बड' जब इनफो अफिशियल यूट्यूब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो साख्रिनि आपडेट नोंथांमोना बर' रावजों मोननो हागोन। दा गोबाव खालामा जों थांनि अफिशियल वेबसाइटआव। दाय लोगोफोर जों फैबाय अफिशियल वेबसाइटआव dhsAssam.gov.in आव गोबाव समनिफ्राय आरोबाव गोदान साख्रि ओंखारबावबाय बेनो जाबाय आसामनि हेल्थ डिपार्टमेन्टआव। दा बेयाव फैनाय लोगो लोगो लिंकआ एक्टिभ जाथ'वाखै नैबे लेटेस्टआव फैगोन अफिशियल नटिसआ बेयावनो फैबावगोन। दा जोङो मोनसे सर्ट नटिसखौ नायग्रोगोन आरो बिनि एप्लाइ लिंकआ 9 डिसेम्बराव एक्टिभ जागोन नोंथांमोना मबाइलावनो खालामनानै लानो हागोन। दा बे ग्रेड 3 आव मा पस्टआ दंग्रोयो जों बेखौ नायनोसै। दा बे जाबाय नोंथांमोना पस्टआ मोनदों ग्रेड 3 टेक्निकेलाव नोंथांमोना बेयाव नायबानो जाबाय नै ANM दङ स्टाफ नार्स दङ बेनिफ्राय स्टाफ नार्स क्रिटिकेल केयारनि दङ आरो स' नोंथांमोना मोनथाम रोखोमनि पस्ट मोनदों आरो बिनि लास्ट डेटआ 18 सिम थागोन डिसेम्बर। अफिशियल लिंकआ बेनो नै बेयाव दङ। देन बेनिफ्राय नोंथांमोना नैबे ANM पस्टआव नोंथांमोना एप्लाइ खालामनो गोसो दङबा स' नोंथांमोननि भेकेन्सिया दङ बेनो जाबाय 181। देन स्टाफ नार्सआव 446 दङ स' नोंथांमोना मोनदों एन्ड बेनिफ्राय स्टाफ नार्स क्रिटिकेल केयारावहाय 292 बेयाव दङ आरो। दा जोंनि एसटि लाइनखौ बेयाव नोंथांमोना नायदो एसटि लाइनाव गोबां पस्टार दङ स' नोंथांमोना बेयाव मोनबाय। दा नोंथांमोना PWD केन्डिडेट्स नोंथांमोना 4% रिजार्भेसन मोनो जोंनि आसाम स्टेटआव साख्रिखौ। स' बेनिफ्राय नोंथांमोना क्वालिफिकेशनखौ मिन्थिखागौ जायफ्रानोखि बे लाइननि दङ जेरै नोंथांमोना ANM आवहाय ANM ट्रेनिं पास खालामनाय जानांगोन नोंथांमोना गभर्नमेन्ट रेकगनाइजनिफ्राय एन्ड बेनिफ्राय स्टाफ नार्सआबो बेनो BSc नार्सिं बा GNM खालामनाय जानांगोन आरो लोगोसे नैबेबो सेमानो दङ। दा बेनिफ्राय स्केल फिया जोबोर मोजां बेखौ नायदो नै नोंथांमोना मोनदों। दा बेबायदि प्रसेसआव नोंथांमोना खालामनो हासिगोन एन्ड बेनिफ्राय आसाम एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआ बियो थाथारनांगोन आरो अके स' नोंथांमोना बे थाथारनांगोन आरो लोगोसे आसाम नार्सिं काउन्सिलजोंहाय नोंथांमोना जेब्लायबो बेखौहाय रेजिस्टार थानाय जानांगोन होमबासो बेयाव इलिजिबल जायो। देन बैसो 18 इयार्स नेटनो हागोन अके एन्ड बेनिफ्राय जोंनि जोंहा एसटिया 45 इयार्ससिम बे पस्टआव नोंथांमोना इलिजिबल जागोन। दा बेखौ जों मिन्थियो। बिनिफ्राय मोनसे मोजां सान्सआ बेनो जायनोखि NHMनि आन्डाराव स्टाफ नार्स मावदोंमोन एबा आदार्स ससाइटिनि आन्डाराव नोंथांमोना मावनाय दंखायोमोन अब्ला प्रिफारेन्सआ बारा मोनगोन एबा एक्सपिरियेन्स हल्डारा बेवहाय मोजां सान्सआ दङ देग्लाय मोजां सान्सखौ होनाय जादों आरो। दा बिनि बागै एग्जामनि बागै स्किल टेस्टनि बागै अफिशियल वेबसाइटआव मोनगोन बेखौ उनाव मोनगोन नोंथांमोना बिनि सायाव भिडिअ मोनगोन आरो लोगोसे ग्रेड 3 नन टेक्निकेल ग्रेड 3 आव नोंथांमोनाबो एप्लाइ खालामनो हागोन थाबैनो अफिशियल नटिस फैथारसिगोन जेराव नोंथांमोना क्लास 10 पास 12 पास नोंथांमोना मोनगोन आरो। दा नैबे जाग्रोगोन 9 डिसेम्बराव। दा बे जोबनाय लोगो लोगो अफिशियल नटिस फैयोबा नोंथांमोना बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव मोनगोन। दा बेखायनो ग्रेड 3 फैगासिनो दङ नन टेक्निकेलाव। दा जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदोंमोन साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो DHS नि साख्रिनि आपडेट मोननो हागोन एबा गुबुन गुबुन साख्रिनि आपडेट नोंथांमोना मोननो हागोन।